आयै आयै ओइ आयै मा जाखो मानो गाबज्रिदोंमोन नै आयै नै बेगखौ दोनै फैसा बुरजा दंलै मानि फैसा सोरनि आरो बहा मोनबोखो लुथिना लाबोदोंलां माथो नोंसोरबो होनो हाया एबारनिफ्राय जोंहा जेबो खस्थ' जानाय नंला हा आयै फिसा मानो बेबायदि खामानि मावखो नोंलाय बे रांखौ जोंनो नाङा फिसा जेराव लाबोदों बे रांखौ बेयावनो दोनहैफिन इनायजों खामायनाय राङा न'खरखौ नस्थ'सो खालामो आरो इनायै खामायनाय राङा थाबनो जोबलाङो जाय इनायजों खामायनो नागिरबायो बियो बावनो थैयो आरो बेफोरखौ खोनासंनो सम गैया बिदि नङाहाय आफा बिमा बिफानि बोसोनखौ खोनासंनांगौ आरो नोमफाया नोंनि मोजांनि थाखायसो बुंदोंना आं बेफोरखौ बारा खोनासंनो मोजां मोनालै आयै थांना ओंखाम उखैबाय ओंखाम खुरदां नेहा नेहाय नै नों गैया ओंखाम उखैबायनो खुरना होदो जागोन आयै लामाजोंनो आगान सुरोब्ला जेब्लायबो नोंहा गिनांगौ गैया नंगौ लामायावनो हान्थियोब्ला जाफुंथारगोन नोंनि अरायनि थांखि सैथो लामाजों जेब्लायबो नोंहा गिनांगौ गैया नंगौ लामायावनो हान्थियोब्ला जाफुंथारगोन नोंनि अरायनि थांखि
लामाजों